गिबि गिबिसिनथाराव जोंनि बासायगिरि फोरबो जिसुखौ इनायनो हामबायनोसै बे समनि लागैहाय आरो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसननि जानानै नोंथांमोन बयनोबो दिनैनि फारिलायनायग्रा साफ्रोमनोबो अन्नाय, सिबिनाय, खुलुमनाय बयनोबो गिबियावनो हरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनि बे सानावहाय आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय इसोरनि बायख'खौ बुंनो लादों जाहैबाय जहननि लिरनाय 14 बालाब 23निफ्राय 24 सारिसिम। बेवहाय ओरैबायदि बुंदों, आं मोनसे सारिखौ फरायनो गोसो जादों। 23 सारिखौ आं बे समाव फरायनि। जिसुआ बुंफिनबाय, सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन आरो आंनि आफाया बिखौ अनगोन आरो जोङो बिनियाव थांनानै बिजों थाफ्लायगोन। जोङो जेब्ला बे खोन्दोआव नायो, बेवहाय मानिनाय, बोसोन लानायनि सोमोन्दै जों बाहाय नुनो मोनो। बेनिखायनो बे खोन्दोखौ लोब्बा लानानैहाय आङो दिनैनि बुंनो लानाय आयदाखौ मुं दोनदों जाहैबाय मानिनाय एबा बोसोन लानाय। मानिनाय एबा बोसोन लानाय। दिनै गुदि बुंफुरलु हिसाबैहाय मानिनाय आरो मानियै मोननै जोंहा बेवहाय खोथा थायो। जोङो मानिनायखौ सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जों बेखौनो मोनथियो जे जाय आयग्या होनाय, बोसोन होनाय आरो सिमा होनाय, बे गासैखौबो मावफुंनाय एबा जाफुंहोनाय एबा मानिनायजों मावफुंजोबनायखौनो जोङो मानिनाय होननानै बुंनाय जायो। आरो गुसुं रावजों जों बुंनो थाङोब्ला गावखौ बेफोर हाबानि थाखाय गथायनाय एबा मावसोमनाय, जों बेखौनो मानिनाय बुंनाय जायो। आरो मानिनायनि उल्थायैहाय जों बुंनो थाङोब्ला मानिनो रोङै, जों बेखौ बुंनो हायो। सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जाय आयग्या, बोसोन, नियम, सिमा होनाय, बेनि उल्थायै हाबा मावनाय एबा आयग्या होनायखौ मावफुङै, बेखौनो जोङो मानिनो रोङै होननानै बुंनाय जायो। बुहुमनि गासैबो सुबुं माहारियानो, गासै बुहुमाव थांनानै थानाय सुबुं माहारिमानियानो गाहाम हामि, मोजां गाज्रि, बेखौ जोङो जोंनि मोनथिनो हाजेननाय एबा जोनोम समनिफ्राय मोनथिजेननो हानाय बे समनिफ्रायनो जोंनि बिमा बिफाफोर, जोंनि गागिफोर, जोंनि मेलेमजिबिफ्रा जोंखौहाय गाहाम हामिखौ फोरोंबोयो। आरो जायनि गेजेरजों नोजोर लाखियो जाहैबाय, जायखौ फोरोंनायनि गेजेरजों जाहाथे बे गथ'आ एबा सुबुं माहारिया देरनानै आब्रुथि आखल आखुजों आरो गोजोन थासारि मोनसे जिउमा जेन खुंलांनो हायो, बेखौ नोजोर लाखिनानैहाय गाहाम आरो हामि बाथ्राखौ फोरोंबोनाय जायो। दिनै गोथार बाइबेलनि बायदियैब्ला जोङो गासैबो खृष्ट फोथायारिफ्रा खृष्ट जिसुजों बोसोनफोरखौ मानिनो एबा बिनि बोसोनफोरजों खारनो, बिनि खोथाखौ लानो थाखाय जोंखौहाय दिनैहाय इसोरा जोंखौ हांख्रायदों। बिनि होननाय बाथ्राफोरखौ थन्न थन्न मोनसेनिफ्राय मोनसे दिनै बिनि आज्ञाफोरखौ फालिनो थाखाय जोंखौ दिनै यीशु ख्रिस्ट'आ एबा इसोरनि रावा जोंखौ आह्बान खालामदों एबा जोंखौ दिनै लिंहरदों। दिनै बेनिखायनो इसोरनि बोसोनखौ मानिनायजों जोङो दिनै मा मुलाम्फा दङ? जोङो जे इसोरखौ मानिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लिंहरदों एबा इसोरनि रावा जोंखौ जे हांख्रायदों, दिनै बेखौ मानिनायजों जोंहा मा मुलाम्फा दङ? जोङो सुंद'यैहाय जोङो बेखौ जोङो गुसुङै नायलांगोन। अनजाग्राफोर, जोङो जेब्ला नायो लुकासनि 5 बालाब 5 सारियावहाय, बेयाव मोनसे गिदिर मोनसे आरो आसरित जाथायखौ जों बेवहाय नायोब्ला जों नुनो मोनो, अनजाग्राफोर, जायनाखि जाथायखौहाय गोथार बाइबेलाव दिनै मेनसन खालामनानै दोननाय जादों, जायनाखि जाथाया जों सुबुं माहारिनि थाखायहाय एबा जोंनि सादारन साननाय जोङो सानख'नो जोङो हाया, बेबायदि मोनसे आसरित जाथायखौ जों बेवहाय जों नुनो मोनो। बे सल'आनो जाहैबाय एबा बे जाथायानो जाहैबाय जिसु आरो पेथरनि गेजेराव बेयो जानाय घटना। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि रादाबफोरखौ लानानै फोसावै फोसावै एबा इसोरनि बासायजानायनि रादाबखौ जेब्ला फोसावै फोसावै बियो पेथरनिसिम सहैदोंमोन, बे समाव पेथरमोना ना सारनाय अबस्थायाव दङमोन। बिसोरो हरसेमानि नाखौ सारदोंमोन। बिसोर सारबाय थायै सारबाय थायै हरसेमानि मेगन मोदै होनानै बिसोरो नाखौ बिसोरो सारबाय थादोंमोन। नाथाय हरसेमानि सारब्लाबो बिसोरो मानो मासेबो नाखौ बिसोरो मोननो हायाखैमोन। अनजाग्राफोर, बिसोर मासेबो नाखौ मोननो हायाखैमोन। दिनै बे अबस्थाखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौमोन, पेथरमोना जे मासेबो नाखौ मोननो हायाखै। बेनिखायनो बे सुबिदाखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ बिनि साखाथियाव थांनानैहाय, बिनि नाव गाखोनानैहाय बियो गावनि मावनो लानाय जायनाखि थांखि, बेखौ मोनथिसारनो थाखाय बियो हमदोंमोन एबा खामानिखौ मावजेननो बियो हमदोंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे खामानिखौ मावनो हमजेनदोंमोन, बे समावहाय पेथरा बिनि बोसोनखौ बियो खोनासंदोंमोन। पेथरा जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ खोनासंदोंमोन। जायनाखि बोसोन आज्ञा होदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ बै समावहाय पेथरनो लागैहाय, बे बोसोनखौ बियो खोनासंदोंमोन आरो खोनासंनानै बे मा खालामदों? बियो गाव जे ना मासेबो ना मोनाखै, हरसेमानि सारब्लाबो बियो जे ना मोनाखै, बेखौ बियो बुंथिनानै बियो जिसु ख्रिस्ट'नाव लादोंमोन। बियो बुंथिदोंमोन, "अ गुरु, अ फोरबु, आङो मासेबो दिनै नाखौ मोननो हायाखै। आङो हरसेमानि सारबाय, थेवब्लाबो आङो बेबायदि नाखौ मोननो हायाखै" होननानै जिसु ख्रिस्ट'नि सिगाङावहाय बियो बुंथिनानै लादोंमोन। बेनिखायनो बेखौ नोजोर लाखिनानै दिनै जिसु ख्रिस्ट'आ पेथरखौ बुंदों, "नोङो नावखौ एसे सिगाङाव जावलांबावदो, नोङो नावखौ एसे जावलांबावदो आरो नोंनि जेखौ नोङो बै जायगायाव नोङो सारहरदो" होननानै जिसु ख्रिस्ट'आ बिथोन खालामदोंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बिथोन खालामदोंमोन पेथरखौहाय, बियो बुंदों, "ओ फोरबु, नोङो आंखौ हुकुम होबायब्ला, नों आंखौ थोनबायब्ला, आङो नों बुंनाय बायदि आङो जेखौ सारनोसै" होननानै बियो सारदोंमोन। जेब्ला सारदोंमोन, सारनानै बियो जेब्ला जेखौ बोखांहाङो, बोखांहांनाय जेब्ला नाखौ नुनायनि मोनसे अबस्थासिम सफैबाय, बे समावहाय बियो थिखांख'नो हायैखौ बियो नाखौ मोननो हादोंमोन। थिखांख'नो बियो हायाखैमोन। बेनि जेया जोहां जिहां जिहां बियो जादोंमोन, जायनि जाहोनाव बियो गावनि लोगोफोरखौ हांख्रायनो गोनां जादोंमोन नाखौ बोखांनो थाखायहाय। दिनैहाय बे जाथाया मानि थाखाय जादों जों बुंनो हायो जाहैबाय, गोथार बाइबेला जों खोन्थादों, एकमात्र जिसुनि जायनाखि बिथोन होनाय, इसोरनि एबा जिसु ख्रिस्टनि जायनाखि इनस्ट्राकसन खालामनाय, बेखौ मानिनायनि गेजेरजोंसो दिनैहाय पेथरा बे नाखौ मोनफुंनो हादोंमोन, बे नाखौ मोनफुंनो हादोंमोन। पेथरा जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ लायामोनब्ला जानांगौ बेबायदि नाखौ बियो मोननाय नङामोन। एकमात्र बे जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ लानायखायसो बियो बे नाखौ मोननो हादोंमोन। दिनैहाय इसोरनि बोसोनखौ लायोब्ला बेबायदि मुलाम्फा जानो जोङो हायो जोंनि जिबनावहाय। आरो जोङो जेब्ला इसोरनि बोसोनखौ लायोब्ला जों माबायदि मुलाम्फा जायो एबा माबायदि जोङो रैखाथि मोनो, जोङो जेब्ला नुहुनि सल'खौ जोङो जेब्ला नायो, अब्ला जोङो नुनो मोनो। गोथार बाइबेलाव जेब्ला जों जागायजेननायनि 6 बालाब आरो 8 बालाबसिमाव जों जेब्ला नायो, अब्ला जों बहाय नुनो मोनो, नुह आरो इसोरनि जायनाखि इसोरनि गेजेराव जायनाखि रादाय खानाय, जायनाखि आसरित गिख्रंथावनानिफ्राय इसोरनि बासायनाय, जों बहाय जों नायोब्ला जों नुनो मोनो। जों जेब्ला 6 बालाबनि 18 सारियाव नायो, बेवहाय इसोरा नहखौ बेबायदि बुंदों, "आंनि रदायखौ आङो नोंजों खागोन" होननानै बुंदों। इसोरा बै समावहाय नहखौहाय "आंनि रदायखौ आङो नोंजों खागोन" होननानै बुंदों। मानि थाखाय बियो बै समाव एबा इसोरा बै समाव मानि थाखाय बियो बुंदोंमोन? जेब्ला जोङो 6 बालाबाव जों फरायनानै नायो, जागायजेननायनि 6 बालाबावहाय, बेयाव ओरैबायदि मानसिफोर उजिदोंमोन एबा दङमोन, जायनाखि मानसिफोरखौ दिनैहाय अधोरोमिया एबा इसोरनि बोसोन लायै अबस्थायाव गेलेनानै थानाय बेबायदि मानसिफोरखौ नुनो हादोंमोन, जायनि जाहोनाव एकमात्र नुह आरो बिनि न'खरखौल' इसोरा गावनि बोसोनखौ लाग्राखौ जों नुनो मोनदोंमोन, जायनि जाहोनाव बियो बे समाव बुंनो गोनां जादोंमोन, "आङो आंनि रदायखौ नोंजों खागोन" होननानै बुंनो गोनां जादोंमोन। बै समाव गोबांथार मानसि दंमोन, बेनि गेजेराव बुंनोबो हागौमोन गुबुनफोरखौबो, नाथाय मानो न'खौल' बुंनो गोनां जाखो? जाहोना जाहैबाय अधोरोमियाजोंहाय जिबन खुंनाय बै समनि मानसिफ्रा जादोंमोन एबा इसोरनि बोसोनखौ लायै मानसिफोर बै समावहाय जादोंमोन। बेनि जाहोनावहायनो इसोरा बै समाव नहजों रादाय खानो एबा नहखौल' बुंनो गोनां बै समाव जादोंमोन। अनजाग्राफोर, जोङो मोनथिगौ, दिनैहाय फिलिपियानि 2 बालाब 8 सारियावहाय बेवहाय बेबायदि बुंदों, जिसुआ थैनायसिम एबा जिसु ख्रिस्ट'आ थैनायसिम गावनि बिफा इसोरखौ मानिदोंमोन होननानै बुंदों। बियो गावखौनो नंखाय खालामनानैहाय बे थैनायसिम इसोरनि जायनाखि बोसोन, बे बोसोनखौ बियो मानिनानै थैलांदोंमोन। दिनैहाय जोङो जेब्ला आरो जोङो जेब्ला जहननि 14 बालाब 23 सारियाव जोङो नायो, बेवहाय जाया आंनि बोसोनखौ लायो, जाया आंनि खोथाफोरखौ खोनासङो, आंनि होनाय नितिफोरखौ, नियमफोरखौ जेब्ला जायानाखि फालियो, बेखौ एबा बे मानसिया आंखौ अनो होननानै गोथार बाइबेला जोङो बुंथिदों। जायानाखि आंनि बोसोनफोरजों खारो, आंनि बोसोनखौ लायो, बे मानसिया आंखौ अनो होननानै गोथार बाइबेला जोङो खोन्थाथिदों।। बिनि उल्थायैहाय बुंफिनदों, जेब्ला 24 सारियाव जोङो नायो, जायानाखि आंनि बोसोनखौ लाया, आंनि होनाय नितिफोरखौ मानिया, आंनि बोसोनफोरखौ दिनैहाय हेव गेन खालामो, बिसोरो आंखौ अना होननानैहाय गोथार बाइबेला दिनैहाय बुंथिदों। अनजाग्रा खृष्ट सिबियारि नोंथांमोन, जोंनि इसोरखौ अन्नाया दान होसोनाय, गिर्जा हाबसोनाय एबा सोरनोबा सहाय होनाय एबा प्रार्थना खालामसोनायल' जोंनि इसोरखौ अन्नाय जाया। जों बेजों लोगोसे माबा मोनसे जोङो इसोरनि जिउनि गेजेरजों जोंनियावहाय सोलायनाय एबा इसोरनि बोसोनखौ थन' थन' मोनसेनिफ्राय मोनसे जोङो मानिग्रा जोङो जानो नांगोन। दिनै मोनसेल' पार्टिकुलारखौल' नों गोसो होनानै बे इसोरखौ अन्नाय जोङो माब्लाबाबो जानो हानाय नङा। अनजाग्राफोर, जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव, मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो इसोरखौ अननोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिनि आज्ञाफोरखौ जों मानिनो जोङो नांगोन, जोङो मानिनो जोङो नांगोन। दिनै जोङो सासे फोथायारि जानानै जोङो बेखौ माब्रै आरो माबायदि अबस्थायै जोङो दिनै बेखौ मानिदों? अनजाग्राफोर, जोङो माब्रै दिनै बेखौ सेबा खालामदों? बिनि बोसोनखौ जों दिनै माब्रै मानिदों? अनजाग्राफोर, जों गावखौ सोंथि जोङो सोंनि। जोंनि जिबनखौहाय जोङो इसोरनाव जों गावखौ गथायनि, जोङो फोरबोनो खोन्थाथिनि, आफा इसोर, आङो नोंखौ अननो हादोंना हायाखै? आङो माबेबा खनायाव नोंखौ अननो बावदों खोमा, आं बबेबा खनायाव आङो भुल खालामदों खोमा नोंखौ अननो थाखायहाय। जों गावखौ जोङो सोंथि सोंनि। दिनै फोरबोआबो जोंखौ मानिनो थाखाय जोंनो लागै गोबांथार नितिफोर, नियमफोर जोंनो होदों। दिनै गोबांथार आज्ञाफोर जोङो होदों, जायखौनाखि जोङो खृष्टियान जिबन खुंनायाव जोङो फालन खालामनो एबा मानिनो जोङो गोनां। जेरैहाय दिनै गाबोन जोंनि भारत सोरखारा कभिड-19नि जाहोनाव दिनैहाय बेखौहाय एबा बे बेरामनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जेनाखि आज्ञाफोर होदों, नितिफोर होदों, जाहाथे जोंनि नोगोरारिफ्रा बे बेरामनिफ्राय सोखाजानायखौ एबा दिनैहाय बिनिफ्राय बारदेर जानाय एबा सन्देरनायनिफ्राय जेन' बेखौहाय गोजानाव दोननो हायो, बेखौ नोजोर लाखिनानै जायनाखि नियम निथि होदों, बे रोखोमनिनो दिनै जोंनि जिउआवबो जोंनि देहा आरो जोंनि मोदोमनि आरो जिउनि लागैबो दिनै जोङो नितिफोर होदों, जायनि गेजेरजों जों दिनैहाय जिउ आरो मोदोमनि बासायजानायखौ जों मोननो हायो। मा जोंनि बिनि बोसोन लानाया सा साज्रां जाबाय नामा? अनजाग्राफोर, मा जोङो बिनि बोसोनखौ जोङो आन्दो आन्दो दिनै बोफायबाय नामा एबा जोङो सिफायबाय नामा? अनजाग्राफोर, जोङो आन्दो आन्दो जोङो फाब मावग्रा जाबाय नामा? जोङो आन्दो आन्दो बिनि बोसोननि सिङाव जोङो थायै सुबुंफोर जोङो जाबाय नामा? मा जों थारैनो बिदिजों जों इसोरखौ अननो हादों खोमा? जों गावखौ साननानै नायनो। अनजाग्राफोर, जों गावखौ साननानै नायनो। जोङो इसोरखौ अनोब्ला जों बिनि बोसोनखौ जों मानिनो नांगोन, जोङो बिनि बोसोनजों जों खारनो नांगोन। अब्लासो जोङो इसोरखौ अननाय जोङो जागोन। अब्ला जोङो आन्दो आन्दो जोंनिफ्राय सोरखौबा सोरनिबा सिगाङाव जों गाज्रि मावालासिनो नोङो हारसिं थानायाव गाज्रि मावनाय बेबायदि फाफफोरखौ जोङो खालामालासिनो जोङो दिनैहाय इसोरखौ मोनफ्रोमबो रोखोमाव जोङो मानिनो जोङो सोलिनि। अब्ला जोङो दिनैहाय इसोरनिफ्राय अनजानायखौ जोङो मोननो हागोन। जों जेब्ला इसोरनिफ्राय अनजानायखौ मोनगोन, जोङो गासै बिफद निदान खैफोदनिफ्राय जोङो बासायजानायखौ जोङो मोननो हागोन। अनजाग्राफोर, आरो जोङो नैथियाव जोङो नायनि, इसोरनि बोसोन मानियाब्ला जोङो मा जायो? जोङो इसोरखौ एबा इसोरनि बोसोनखौ लायोब्ला माबायदि जायो? जों दहाय नुबोबाय जाहैबाय, पेथर आरो जायनाखि नुहुनि सायाव इसोरनि जायनाखि बोर आरो बासायजानाय, जों बेखौहाय जों नुनो मोनदोंमोन। दानिया इसोरनि बोसोनखौ मानियाब्ला दिनैहाय मा जायो, जों बेखौ गुसुङै जोङो नायबावनि। अनजाग्राफोर, जोङो जेब्ला दहायनो बुंखानाय जेनाखि अयधा जागायजेननायनि 6 अयधानिफ्राय 8 अयधासिम जों जेब्ला फरायो, जों बे मोनथाम अयधायाव जोङो गिदिर जाथायखौ जोङो नायोब्ला जों नुनो मोनो, जायनि जाहोनावहाय बे समनि मानसिफोरखौ जों गोसोखांनो गोनां जायो। बे पदखौ जोङो जेब्ला फरायो, बे अयधाखौ जों जेब्ला फरायो, नुहुनि समनि गासै मानसिफोरा मानो इसोरनि आज्ञाखौ लायै, बिनि बोसोनखौ लायै, गावसिनि गोसो बायदि हाबा खालामनाय, जिनाहारि खालामनाय, बिदिनो सिखाव दाखायत खालामनाय, बिदिनो फेग्लुंनाय, मानसि सिथारनाय, बेबायदि अबस्थाजों थानाय बिसोरो बेक्तिफोरमोन। बिसोर इसोरनि आज्ञाखौ मानियै बेक्तिफोर जादोंमोन। बिसोरो गाज्रिखौल' मावनो मोजां मोनग्रा मानसिफोर जादोंमोन बै समावहाय, जायनि जाहोनाव बयनिख्रुइबो अनसुलासिन इसोर, जायनाखि इसोरा अननायजों बुंफबनाय, बे इसोरानो बै समनि मानसिफोरखौ रागा जोंनो गोनां जादोंमोन। जों मिथिगौ जाहैबाय, इसोरा अनसुला इसोर। दिनै बे अनसुला इसोरानो। बै गावनि दाजानाय मानसिफोरखौ बै समाव रागा जोंनो गोनां जादोंमोन। आरो बियो रागा जोंनायजों बियो मा खालामदोंमोन? बेबायदिनो रागा जोंनायजों बै समनि मानसिफोरखौहाय दै बानाजोंहाय बियो सिथारजोबदोंमोन। बेबायदिनो गोथार बाइबेलावहाय जों नुनो मोनो, इसोरा गोथारखाय बियो पापिखौ, मैलाखौ बियो जेब्लायबो नायनानै थानो हाया। दिनै बेनिखायनो बे गोथार इसोरखाय दिनैहाय जोंखौ आयग्या लाजानो बियो जोंखौ हास्थायो। बियो माब्लाबाबो पापाव गेलेनानै थाजानायखौ बियो हास्थाया। दिनैहाय अनजाग्रा खृष्ट बिसाफोर, नुहु आरो दानि नुहुनि जुगनि आरो दानि जुगखौ जोङो रिजायनानै जोङो नायनि, जोङो साननानै नायनि, जोङो रुजुनानै जोङो नायनि, दिनै मा फारागथि दङ? दिनैहाय मा फारागथि दङ बै समनि मानसिफोरजों आरो दानि समनि मानसिफोरनि हाबा मावनायजों? दिनै मा फारागथि दङ? जोङो रुजुनानै जोङो नायनि, एसे जोङो सानहरनि। नुहुनि समाव बेबायदि हाबाफोर मावदोंमोन, हाबा गोसोबादि खालामदोंमोन, जिनाहारि खालामदोंमोन, सिखाव खावदोंमोन, फेग्लुंदोंमोन, मानसि सिथारदोंमोन। दिनैबो दाबो दानि मानसिफोरा दिनैहाय बे एखे हाबाखौनो दिनै मावदों अनजाग्राफोर, बे हाबाखौनो दिनै मावदों अनजाग्राफोर। बेनिखायनो आं समाव सानो, आं बेक्तिगत दिनै सानो, बेबायदि पाप मावनायनि जाहोनावनो दिनै इसोरा जोंनि सायावबो बोराबबाय खोमा, जोंखौबो दिनैहाय बियो नायनो बाबाय खोमा, जायनि जाहोनाव दिनैहाय जोंनि गेजेराव गाज्रि गाज्रि जाथायफोर जों नुनो मोन्दों। दिनै बेबायदि पाप हाबा मावनायनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि सायाव एबा बुहुमनि सुबुं माहारिनि सायाव रागा जोंबाय नामा? अनजाग्राफोर, जोङो साननानै जोङो नायनि। जोंबो दिनैहाय जोंनि सुबुं माहारिफोरखौ जों नुनो मोन्दों गाज्रि गाज्रिथार हाबाफोर मावनाय, गाज्रि गाज्रिथार नंखाय हाबाफोर मावनाय दिनै बुहुम नाङैनो, जायनि जाहोनाव दिनैहाय जों गिख्रंथाव भाइरास, गिख्रंथाव बारहुंखा, गिख्रंथाव दिनैहाय दावहाफोर, गिख्रंथाव बिदिनो सारन्थाइ गावनाय, गिख्रंथाव बिदिनो बांग्रिं मावनाय जोंनि गेजेराव जों नुनो मोन्दों। अनजाग्राफोर, दिनै जों साननानै जोङो नायनि, जोङो इसोरनि बोसोनखौ लायैनि जाहोनाव दिनैहाय जोंनि गेजेराव बेबायदि जाथायफ्रा जाबाय नामा? जोंनि गेजेराव दिनै बिनि बोसोनखौ मानिनि जाहोनाव जोङो दिनैहाय बेबायदि गिख्रंथावना अबस्थाजों सोलिनो गोनां जोङो जाबाय नामा? अनजाग्राफोर, दिनै इसोरा गोथारखाय बेबायदि पापजों गेलेनाय अबस्थाखौ बियो नायनानै बियो थानो हाया। अनजाग्राफोर, हय, बियो अनसोग्रा इसोर, बियो अनसुला इसोर, नाथाय बेजों लोगोसे बियो गोथार इसोर, बियो पापखौ बियो नायनानै थानो हाया। दिनै अनजाग्राफोर, दिनैहाय बै समनि मानसिफोरा दिनै पापजों गेलेनानै थादोंमोन। जोंबो दिनैहाय जोंनि गेजेराव जोङो दिनैहाय पापजों गेलेनानै थाबाय खोमा। आन्दो आन्दो बबेबा खनायाव जोङो पापजों गेलेनानै थाबाय खोमा। आन्दो आन्दो जों पाप मावबाय खोमा। जों सासे फोथायारि जानानैबो जोङो आन्दो आन्दो दिनै इसोरनि गोजानाव जोङो थाग्रा जाबाय नामा? अनजाग्राफोर, जोङो दिनैहाय बबेबा खनायाव जोङो इसोरखौ सिबिनो, इसोरखौ मानिनो जोङो बावबाय नामा? अनजाग्राफोर, जों साननानै नायनि, जों साननानै नायनि। दिनैहाय जोङो बे बिफदफोरनिफ्राय गनोब्ला, जोङो बे आनजाद खैफोदनिफ्राय जोङो गनोब्ला, बे गिथावना जाथायफोरनिफ्राय, भाइरासफोरनिफ्राय जोङो गनोब्ला, जोंहा एकमात्र जोंहा मोनसे लामा दङ। अनजाग्राफोर, बेफोर खैफोदफोरनिफ्राय बारग'नोब्ला जोंहा मोनसेल' राहा दङ। बे राहायानो जाहैबाय, बेनो जाबाय इसोरनि बोसोनखौ मानिनायजोंल', जोङो बिनि आज्ञा होनायजों थाबायनायजोंल', जोङो बिनि बोसोन होनायजों थाबायनायजोंल', बिनि बोसोन होनायखौ जोङो एक एक एबा मोनसेनिफ्राय मोनसे फालन खालामनायजोंल' जों दिनैहाय जोङो बेफोरनिफ्राय जोङो बासायजानायखौ मोननो हागोन आरो जोङो इसोरनि अनजानायखौ मोननो हागोन। इसोरा जोंखौ जेब्ला अनो, जोङो दिनै बासायजानायखौ मोननो हायो। दिनैहाय इसोरा जोंनि लागै प्रमिस खालामदों गितफोरनि 91 नाम्बारावहाय। इसोरा जोंनो गितफोरनि 91 नाम्बाराव दिनै प्रमिस खालामदों, जायफोरनाखि आंनि अन्दरनि सिङाव थायो एबा आंनि साया लायो, आङो बेखौहाय गाज्रिथार बेरामफोरनिफ्राय, गिख्रंथावना बेरामफोरनिफ्राय, गिख्रंथावना जाथायफोरनिफ्राय आङो बिसोरखौ बासायगोन होननानैहाय दिनै जोङो राहा होदों। एकमात्र जों इसोरनि बोसोनखौ लानायजोंहाय, जोङो बिनि अन्दरनि सिङाव थानायजोंहाय, जोङो बिनि साखाथियाव बिनि बोसोनखौ मानिनायजोंहाय जोङो दिनैहाय इसोरनिफ्राय बासायजानायखौ जोङो मोननो हागोन। जोङो जिउआव मुलाम्फा मोनगोन। जिउ आरो मोदोमावबो जोङो दिनै बासायजानाय आरो जिउनि बासायजानायजों लोगोसे बोरफोरखौ जोङो मोननो हागोन। अनजाग्राफोर, जोङो बेखायनो दिनैहाय मोनफ्रोमबो बिथिङाव। बे नङा। मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो गासैबो इसोरनि होनाय आयग्याफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो फालन खालामनो, जों मानिनो जोङो नाजानाय अनजाग्राफोर, जाहाथे इसोरनि अनजानायखौ जोङो मोननो हायो आरो जों इसोरनि बासायजानायखौ जों मोननो हायो। आं दिनैनि बे सुंद' बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'नो सानबाय। इसोरा जोंखौ आशिर्बाद होथों आरो जोङो बिनि बोसोनफोरखौ मानिनो थाखाय जोंखौ जेब्लायबो इसोरा जोंखौ बोर होफ्लायथों। बेखिनिनो बुंनानै आं दिनैनि बुंनायखौ आं दोनथ'नाय जाबाय। इसोरा जों बयखौबो गेदेर आशिर्बाद होथों। हामबायसै।